हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थाबाय। ओमफ्राय बाबुआ खिगासिनो आं नेदों। ओमफ्राय ओइ खान्थाल बिफां गिदिर दंमोन दानफायदों बिनिनो बियो। ओमफ्राय नोंथांमोनखौ बयखौबो सिगाङावनो हेपि हलि दिनै हलिनि दिन। ओमफ्राय नोंथांमोनहा नायलांबाय था भिडिअखौ एसे बानायसाबनोसैलाय हलिनि। बिथिं नै बेरेफुंजानि उन्दैफोरा दानो गेलेखाबाय नांजोब्बाय। ओमफ्राय जोंनि न'आ नै सायाव जेबो गैथ'आ दा। सायाव जेरै दं बिदिनो दंथ'यो। ओमफ्राय बै जोंनि बाबामोना बिदा फंबाय साथाम नालाय। ओमफ्राय बिनानावफोर दङ बिब' दङ ओमफ्राय बाबायानो देरसिन आरो जोंहानियानो। ओमफ्राय बै उन्दैसिननि ओमफ्राय आरो नैबे मोनसे जोंहा गेजेराव बेयो सासेनि। ओइसिनियाबो रेलावनो साख्रि मावो रङियाव थायो इनिया रिटायार जाथ'वाखै। बोसोरनै बोसोरथामसो दंबावो खोमा। सिगाङाव जोंनाबो बैबादिमोन न'आ एखेनो। ओमफ्राय जोंनिया इखौ सिफायजोबनानै बेबायदि लुबाय। आंखौ लाबोबा बैबायदि एखेमोन आरो लुनाय। आंनो बैबायदिनो लुबाबो जायोमोन सिमपोलनो फाक्कानि। होमबाना थाब थाब जागौमोन न'आ आरामनो। आंखौबो फुनबाय नै उन्दैफ्रा। गथ'फोरा आरो फुनसिनबावनो खाबाय आंखौ। न'आव हाबफैदों र'। Sipuse ya, sipuse. Kancing nama. Sipuse. Iya babase. Kenai, nah ini sih. Oh. गेलेग्राफोरानो बाबुन Abu. Gila dia. Ya, bawa petah. Masa दोनबाय न'आव फैबाय आं नै बाबुआथ' बारा माबाजोबनो रोङाखै मायाखै नालाय ओंखायनो बाबुखौबो नायाबाबो जाया आरो दा गथ'फोरा खारला खारलि जादोंना। सासेया ओंखारलायबाय ओमफ्राय आं न'आव हाबफैबाय दा आङो ओंखाम संनोसै। दहाय सासेया माबा माबि खालामबाय थादोंमोन नालाय फाला फाला आरोना। ओमफ्राय आरो दिनैनि दिनावथ' गथ'फोरा ओरैबो थांलाय जाला जोबदों नालाय ओंखायनो आरो माबायाबो गामियाबो लामा खाथि गामिया माने लामानि ओरै खावसे नालाय ओरैबो थांलाय फैलाय जालाबायो। ओमफ्राय गथ'फोराथ' लोगोफोरजों इखौ नुबा इखौ खारथिंलाबायनाय जायोना दा बेजों समान रावबो गैथ'वायानो होनजायो। बिनि एसे देरसिन गोजा आरो मालाय गेलेबाय थानाय नालाय बिस्रा एसे माबासिन मिथिसिनबाय बेहाथ' बारा मिथिजोबाना जायगाफोरखौ ओंखायनो दा नायनांगौ जादों आरोना एसे आं लाफानानै जोङो सोरखौबा फुनहैबाय आरोना। ओमफ्राय आंखौबो सेस फुनना हरजोब्बाय आं एसे फुगारनासो लाबाय। ओमफ्राय आङो दा सुथ'ला दुगैथ'लाबो ओरैनो एसे जियाव नांनायखौ बुस्रिना लाबाय। ओमफ्राय
मोखांखौ सुनो ना मानो सानदां सुबाबो दा नायनोसै सुनाय जायोना जाया आं जायखिया ओंखामखौ संग्रोनोसै आरो सुबाय सुवाबा ओरैनो संनोसै ओमफ्राय संखांनानै नायनोसै बाबुमोना जुदि माबानायाव लेंनायाव बाबुआ लेंनायाव फैयोबा ओंखामखौ जानोसै आरो नङाबा ओरैनो थाथ'बावनोसै दसे आङो मबाइलखौ लांफायाखैमोन मानो होनबा मबाइल लांफाबा आरो भिडिअ खालामनायावनो बाबुखौ बावना थागोन ओंखायनो आङो बाबुखौ नायनांगौ ना ओंखायनो आङो बे मबाइलखौ लांफानाय जायाखै आरोना ओमफ्राय आरो दा बेबायदियाव आं सोरखौ मालायखौ माबानोबो ओंखायनो आङो लांफायासै आरोना बाबुआ उन्दुलांबाय नै थुखैस्लाबनो हायासै उन्दुनो ओंखारना गाबनानै ओमफ्राय खर'आवबो गावनो सारनो लादों बे आंजों थानायाव साराखैमोन बिफाया नुस्लाबासै खोमा सारनायखौ ओमफ्राय दा मारै थुखैनो हागोन मिथिला थाब फोजानांगोन दा बेलेग जि बना फुथुबाय बाबुआनो मालाय सिखारनानै हारसिंनो दुगैबायबो गस्ला गिन्दि गस्लाजों पेन्टखौ गानबाय हारसिंनो ओमफ्राय नै गस्ला गाननाया जायासैलै बाबु जायासै जोंना जायासै उल्था जाबाय जायासै बाबुआ सेंगा देरबायना बख' बेखौ दे हारसिंबो गाननो रोंनांगौ ना बेखौ बख' जायाखै ओरै खालामनानै ओरै सोग्रोदो ओरैसो दे ओइथिंसो इयावसो सोनांगौ इयावसो दोननाय मोजां बोफ्लेमना ला दे नै गुंग्राय गथ'आ गगा एसे मोनखाबाय थादोंमोन थेवबाबो दुगैहोआबाबोथ' दा खर'खौ मारै बिदि दोननो ओंखायनो दे मोजाङै बोफ्लेमना ला गोजांगोन ना गुदुं जाना थानांगोन दासो दुगैनानै बाबु नै इखौबो गानसै दे हायनायखौबो ओमफ्राय इखौ हमफानासो नों खालामग्रा बायदि नङाबा दावखोफागोन ना आखाइया बाबुआ बिदि खालामलायना सोयो जोंना स्टेन्डफोरखा गाननो हायाबानो दाय जायो नामा गाबोफ्लावद्रायदों लावहोजोब्बायलै बोफ्लेमना दाय जालायबाय नामा दसेनो सेंगा देरनायानो ओरैसो आखायानो ओरैसो थाबाय आखायानो है लावजोबसिगोन नै इयावसो दा ओरैसो दा ओरैसो दा दे मोजांबो उनथिं खालामहर आं खालामना होनसै जाला ओमफ्राय नै मालाय बाबुआ आरामसे दुगैखांनानै जाबाय ओमफ्राय भिडिअखौबो आं बेखिनियावनो दोनसै जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ सो माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय